बड'लेण्ड एकर्ड डे दंमोन बड'लेण्ड सान फालिनाय बेखौ जोङो फुंनि 9टायाव फिरफिला बिरहोबाय आरो बिनि उनाव जोंनि मार्टियास मेदामनि बिबार बावबाय सेकेन्ड कार्ज'सिया बेनोमोन आरो दा जोंनि मथा मथि दिनैनि हाबाफारिया बेसेल'खा जे प्रत्येकता जिल्लायाव गावबागाव फालिनो थाखाय जोंनि मिरु आफादा बिपिएफनि मिरु आफादा बिथोन हरनायखाय जों दिनै बेखौ खालामनाय जादों दा जोंनि हाबाफारिया बे सिगाङाव जोब्बाय आरो बेखौथ' जोङो लाजिनांगौसो दा जि एकर्डनि दारै दिनैसिमबो बिसोरो जिरायगासिनो दं जि न'आव बे न'आ एकर्डजों फैनायसो बे जोंनि सेक्रेटारियानो हक जिखुनु कार्यालयानो हक बिटिसिनि एकर्डजों फैनाय गोजा गतिके बेखौ सरकारि भाबै पालन खालामनांगौआ सरकारनि दायित्वमोन किन्तु दिनै बिसोरो राजनितिकरन खालामनानै लासिं सिं जि जिनिसा सांबिधानिक भाबै एकर्ड जानाय बेखौनो सन्मान होनो रोङैखौ बेखौ सानना नायदो बिसोर मा धरननि मानसि हाजार हाजार मानसिफ्रा शहीद जानानै मोननाय जे बिटिसि बे बिटिसिखौ बिसोर सन्मानखौनो होआखिसै गावसोर नगण्य मोनसे शान्ति चुक्तिसो नियमाव बड'लेण्ड एकर्ड डेआ नैबेसो मेन सरकारि भाबै बेखौ पालन खालामनांगौमोन दिनैनि सरकारा बेखौ पालन खालामाखै लासिं सिं बेखौ जों धिक्कार होयो आरो मा जोङो बिपिएफ दलआ दा रायजो राजाखौ लानानै जों गेजेर गेजेर हाबगासिनो दं दा बर्तमान सरकारा मा मावदों बिसोर बुंदों मा 11 जानुवारिनि बिथोरावनो 5000 मानसिनो साख्रि होगोन होनना बुंदोंमोन किन्तु दिनै फेब्रुवारि मोनगुलायबाय दासिमबो सासेबो मानसिनि आखायाव एपइन्टमेन्ट लेटार लानानै साख्रियाव जइन जानायखौ जों नुफेराखै लासिं सिं बिसोरनि सरकारा प्रतिश्रुतिजोंनो सोलिगासिनो दं किन्तु मोनसेबो खामानि मावाखै आरो दा जायगा जायगा ओरैबायदि गाज्रि परिबेस फैबाय माने न' बुस्रांनाय ओरैबायदि बुस्रांदों खालि बर'खौ गोजा बुस्रांदों दस्रा हारिखौ दाङाखै जायगा जायगा दुखु जों नायखांबाय जोंनि मानसिफ्रा दा बेफोरखौ जों धिक्कार होयो आरो मा बेबस्था हाग्राखौ बासायनांगौ बेखौ जों समर्थन खालामो होखारनायनि आगोल बै फेमिलिफ्रा बबाव थाहैगोन बेखौ बेबस्था खालामग्रोनांगोन जों बेखौ बुंगोन होखारनांगौ सरकारि भाबै माबा दङब्ला होखारथों किन्तु बे होखारनायनि आगोल बिनि अबस्था मा जागोन बेखौ बेबस्था खालामग्रोनांगोन आरो मा बेखौ जों बुंगोन फेरेंगा साबासो बुजिगोन जों बिपिएफ दला खुनु मानसिखौ खुनु दिन बाहायनाय जोंनाव बिदि उद्देश्य गैया सोरबा संगठना उइलिंलि जोंखौ समर्थन होदोंब्ला बे समर्थनखौ जों आजावगोन किन्तु जोङो सोरखौबा जौ बेदर जाहोनानै फुस्लायनानै संगठनाव लाबोनाय हाबाफारि जोंनि बिपिएफ दलाव गैया बेखौ फेरेंगासो मोजां मिथिगोन।